खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। बिटिसि बिसायख'थिया खाथि सफैनायनि थाखाय बिटिसिनि गासै गाहाय मावख'फोरा 23 आगस्ट आरो 25 आगस्ट अदेबानि सनिबार आरो समबारखालिबो खुला थागोन होनना फोसावबाय। ढेकियाजुलि घग्रा कछारी गामिनि बिसि आरो सानै गथ' गोनां मिन्टु राभाया गामिनिनो सासे फिसाय थैजानाय एबा साथाम गथ'नि बिमा दिपाली दैमारिजों गुवाहाटी नोगोरमायाव दैखारलांदों होनना फोरमायथिदों दुखुथिया बिसिया। थांनाय सानाव फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गिबि खोलोबनि थाखाय इउपिपिएल दोलोआ सा 18 बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावबाय नाथाय बे मुं फोसावनायाव माखासे जायगायाव गोबां दावराव सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। 9 नं बनरगाव बियाबाव इउपिपिएल दोलोनि थासारिया जोबोद गाज्रि। बनरगाव बियाबाव इउपिपिएलनि मावथिफोरानो इउपिपिएल दोलोनि फ्लेगखौ सावदों होनना खौरां मोननाय जादों। रबिराम ब्रह्मखौ बिजाथि सायख'नायनि दिखाराव मावथिफोरा इउपिपिएलनि फ्लेगखौ सावनानै खुद्रिसारनायखौ नुनो मोननाय जादों। बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरि लैहोर लैहोर गयारिया बावखुंग्रि बियाबनि बाथिपारा गामिनि गंब्रै नखरखौ गाग्लोबनायनि थाखाय क'क्राझार पुलिसनो एफआइआर थिसनबाय होनना खौरां मोननाय जादों। गुबुन फारसेथिं बिपिएफनि लैहोर लैहोर गयारिया बावखुंग्रि बाथिपारा गामिनि मेरगा बसुमतारिनि न'खौ दानसिननाय आरो बुख्रुबलांनायनि अजद होनायनि सायाव लैहोर लैहोर गयारिया फिनजाथाय होदों। राजनिति हिसाबै दोनबा मोजां जायो। मानो पार्सनेलि लांखो? आंथ' सोरनिबा न'आव बम गावहैयाखै, आंथ' सोरनिबा न'आव गारि बुख्रुबहैयाखै। नोंथांमोनासो फेरेंगा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारासो बुख्रुबनाय जोख्रुबनायखौ सिगां खालामग्रोदों। जे नोंथांमोना इउपिपिएल हिसाबै थाबाय था, रावनिबो न'खर संसारखौहाय नोंथांमोना उल्टा सिदा खालामनो सेस्था दा खालाम। आरो आं सिदायै बुंगोन, जेबायदि बिथांमोना बम गावदों, आंनि न'आव जुदि खालामोमोनबा आंनि बिमा बिफाया साख्रि गैया, फिसाला सासे दं, आं दिनैहाय बिब' दंमोन हाबा जाबाय, मानि थाखाय बिदि पार्सनेलिटि खालामैखो? खुलुमबाय। दिनै बेलासिनि गाहाय हामलायनाय आं बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। आङो बुंनांगौ सानाखैमोन एक्चुवेलि, थेवब्लाबो आं दिनैहाय बुङामोनब्लाबो आं बुंनो होननानै आं दिनै मोनाब्लिबाबो आं दिनै बुंनाय जाबाय। मैयानि जाथायनि सायाव गोबाङावहाय बडलेण्ड बुब्लि, बडलेण्ड रादाब निउस चेनेलावहाय गोबां नुनो मोनगासिनो दङ, नाथाय बिथांमोना थारैनो मा जामारदों बेखौ फंसेबो बाथ्रा बुङाखै। दिनैहाय जुदि नोंथांमोननि न'खरावहाय सोरबा राजनिति दोलाहाय जुदि टारगेट खालामनानै जुदि बमा गावहरोब्ला, आंनि बिमाया दिनै आंनि बिमा बिफा उन्दुगासिनो दङमोन, आं होमबा गहपुरनिफ्राय फैगासिनो दङ, आं सफैदों मोनानि 12टायाव, बिसोरो मोनानि 10टा 11टानिफ्रायनो बमा फरखा गावगासिनो दङ। बावहाय खिन्थु आं जेबो बुंनांगौ गैया। नाथाय मानो आंनि न'आव थांनानैहाय टारगेट खालामनानै मानो थाखाय दिनैहाय आधा घन्टानिफ्रायबो बांसिन दिनै आंनि बिमा बिफा उन्दुनो हायै आंनो फन खालाम बुंहरदों। बे समाव आङो बिजनेससिमल' मोनदोंमोन जे बाबा दिनै जोङो उन्दुनो हायै अबस्था जाबाय, मानि थाखाय दिनै जोंनि न'आवहाय इसिबां फरखा गावहरदों, दिनै मानि थाखाय इसिबां 60 शट 70 शट बमखौ मानो नन स्टप आधा घन्टा थाखाय गावहरदों होननानै दिनै आंनि बिफा बिमाया कमप्लेन हरदों आंनावहाय। बेयाव आं खबर लाहरदों जे मा जामारदों, मा खोनाखो आङो दिनैहाय इउपिपिएलनि 18टा समस्तियाव बिथांमोना टिकेट डिक्लेयार खालामदों। नोंथांमोना टिकेट डिक्लेयार खालामदों, बम गाव फरखा गाव बुंनांगौ गैया। दिनै नोंथांमोना आंखौ बुंगासिनो दङ जे आं सोरनिबा न'खौ जोखिदों दानसिदों होननानैहाय असान्ति परिबेस सृष्टि खालामनानै नोंथांमोना बुंदों। नाथाय सैथोआ मा? 2024आवहाय एमपि इलेक्सनावहाय नैबे लैहोर लैहोर गयारिखौहाय बिटिसि
दिनै जोंनि बिटिसिनि मोनसेल' बिपिएफनि सेन्ट्रेल अफिस दङ जोंहा दिनै बाजै हटेल खाथियावहाय बेयाव अपेनलि अन केमेरा सोर बुवा सोर बुजेनग्रा दिनैहाय आंनि गामिया बाथिपारा गामि सुजित नार्जारी गिबि मुंख्लं आन्दलन बड'लेण्ड आन्दलननि गिबि मुंख्लं सुजित नार्जारीनि गामि दिनै बे गामियाव थांनानैहाय आंनि गारिखौ सोर बुख्रेब हैजेना बेखौ सिन्था खालामग्रो आंनि न'आव जुदि आधा घन्टा बम गावहरदोंबा आंनि बिमा बिफाया उन्दुनो हायाखै राजनितिखौहाय राजनिति हिसाबै दोनबा मोजां जायो मानो पार्सनेलि लांखो आंथ' सोरनिबा न'आव बम गावहैयाखै आंथ' सोरनिबा न'आव गारि बुख्रुबहैयाखै नोंथांमोनासो फेरेंगा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारासो बुख्रुबनाय जोख्रुबनायखौ सिगां खालामग्रोदों दिनैहाय आं दिनै बे नोंथांमोननि निउसनि गेजेरजों बुंनो नागिरदों दिनै आं जायनि न'खौहाय बिथांमोना बुंगासिनो दङ जोख्रुबहैदों दानसिदों होननानैहाय बे न'खराहाय आंखौ गोदो उन्दै समनिफ्रायनो जे समाव आंनि बिफा बिजय गयारियाहाय बाथिपारा प्राइमारिनि प्रेसिडेन्टमोन बै समनिफ्रायनो दिनै सिमनि सिगांनिफ्राय खैबार गुलि गावगारहैनानै आंनि बिफानि खर'आव सिलाय थुहैखो बे आंनि गोसो गोरबोआव दङ आं बेखायनो खावलायनो नागिरदों नोंथांमोना इउपिपिएल हिसाबै थाबाय था इउपिपिएल हिसाबै खामानि मावबाय था नाथाय सोरनिबा न'खरखौहाय उफुद्रुग दा खालाम सोरनिबा गारि बुख्रुबनाय सोरखौबा पार्टि अफिसाव बुहैनाय बे खामानिखौ नोंथांमोना सुरु दा खालाम नङाबा खिन्थु रायजो राजाया नोंथांमोनखौहाय दिनै बिसास खालामनाय नङा आरो नोंथांमोना जे मिसा प्रसाद खालामगासिनो दङ जे आं सोरनिबा न' बुख्रुबहैदों जोसिहैदों आरो आङो दिनै जोङो मैयाहाय जोंहा बातासिपुर दिकेजलिनि बातासिपुरनिफ्राय जोङो मिटिं खालामनानै फैनायावनो आं 11टायाव सफैदों आं गारि सालायबाय थानाय समाव आंनि बिमा बिफाया गाबै आंखौ बुंहरदों जे बाबा नों राजनितियाव ओंखारनानैहाय दिनै जों मानो खस्थ' मोननांगौ दिनै जों मानो आधा घन्टा उन्दुनो हायाखै मानो इसिबां बम गावफैदों होमबा आं सिन्थागोन नामा जायनि जाहोनाव आं रागा जोंनानैहाय दिनै निउसनि गेजेरजों बुंनो नागिरदों जे नोंथांमोना इउपिपिएल हिसाबै थाबाय था रावनिबो न'खर संसारखौहाय नोंथांमोना उल्टा सिदा खालामनो सेस्था दा खालाम आरो आं सिदायै बुंगोन जेबायदि बिथांमोना बम गावदों आंनि न'आ जुदि गाहामोनबा आंनि बिमा बिफाया साख्रि गैया फिसाला सासे दं आं दिनैहाय बिब' दंमोन हाबा जाबाय मानि थाखाय बिदि पार्सनेलिटि खालामहैखो दा बेनो गोसो गोरबोआवहाय बहुद रागा दङ जों मालायखौ बुफिननो थाङाखै जों मालायखौ गारि बुख्रुबफिननो थाङाखै जों सोरखौबा बुनोबो थाङाखै सोरनिबा न'आव जों बुख्रुबफिननोबो थाङाखै नाथाय इउपिपिएलनि जे खामानि सान्ति परिबेस फैबाय थाबाय होनदों बिथांमोनाहाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जुदि सान्ति परिबेस फैदोंबा पार्टि अफिसनि बायरायावहाय 2024नि एमपि इलेक्सनावहाय अन केमेरा मानो बुखो आंनि न'आव थांना आंनि गारिखौ मानो बुख्रुबहैखो दिनै पुलिसाहाय बिनि थाखाय माबा मोनसे राहा लामा लानाय जादों नामा दिनैथ' सासेबो जेलाव गैया अपेनलि बुदों बावदावनि जेबो भुल गैयामोन होमबा बारा जोंखौल' दसेबा जाया जोङो सान्तिखौ लुगैयो सान्ति थाबाय थागोन अराय सम थागोन खिन्थु राजनितिखौ लानानैहाय रावनिबो न'खराहाय जाहाथे दुखु मोननो नाङा रावनिबो बिमा बिफा जाहाथे मोदै गनो नाङा आं दिनै बिजाथि जुदि गाबोन रायजोनि थान्दै जायोब्ला सराइबिल बियाबखौ गासै बियाबनिफ्रायबो साबसिन खालामनो नाजागोन होनना राजु नार्जारिया फोरमायथिदों 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम प्रमद बर' बिथांनि सोरखार जानो थांगासिनो दङ होनना फोरमायथिदों राजु नार्जारिया रायजो राजाफोरा जाय सिमांखौ लानानै आंखौ बिसायख'थियाव देरहाहोगोन बे सिमांखौ आं जाफुंसारहोनो नाजाथाबगोन होनना राजु नार्जारिया गोख्रोङै फोरमायथिदों मख'नो गोनांदि 5 नं सराइबिल बियाबाव बिजाथि महरै इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिखौ मोननो हानानै दोलै नोगोरै बरायदों रायजोफोरा आरो इउपिपिएल दोलोनिफ्राय सराइबिल बियाबाव बिजाथि महरै फोसावजानानै राजु नार्जारियाबो रायजो राजाफोरनि गोबां अनसायनायजों देरहासार जानो मिजिंथिदों। रादाबा एसेनोसै गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो गोजोन्थों।